gisini sirane sungbono thanjakai logire kakai bo sini chobano sung successful khaimanai bagui no sung keplai naita gaboni bagui no norok bo khawo chongdi sini bubagra no keplai khane bagui sini tabo bidan chobo sung sini andra sochi no woi bud woi sini bubagra no sung keplai mak lainai dona na dono ble nang sungai आशीर्वाद बनांगौ abunta nang आशीर्वाद base sung sini raja ni lama no sung kusu khlai manai nang आशीर्वाद जों हंगांगाय बुबाग्रानि ओंगैनाय बुबाग्रानि कक गामियाव पिरि दंलायो ताङै हिंखाय जतनो साइमानो चिनि बुबाग्रा ताकलाय लास्ट फाइटनि साइ दंलायो चिनि तिप्रासा थिनांनि बागै अबनो चिनि पाइथाक जबा अ जबा बुबाग्रा नायो जे चिनि तिप्रा बसुनि बरल चिनि तिप्रासा जतनो चिनि बुबाग्रा न लगिर थुनखनैनाय नानाले ताम हिन चिनि बुबाग्रा न लगिर नाय ताकलाय अबनो नायो संबो चिनि बुबाग्रा न संबो तनो लगिर मारलायसिनाय आउना ताकलाय जों बुबाग्रा न जतनो लगिर वइनाय चिनि अ ताकलाय बिदान सबावो चिनि बुबाग्रा न जय खैरानि ब्रेना आव बेलेखना हमबाय ना hambai apa hanya sering apa sini pai kak coba baca sini ubah karena tansa kan logi malah lainnya nana hambai kamu tuh ini ayah ubah karena kok nogo piri tongo sini bus kangni 2023 ni je bidan sabha 16 तारिख तो चंबारे तो सावै मानो ना अंका जों नायो जे चिन बुबाग्रा बनायो ताकलाय बिसानि अ बिदान सभा वाले जत्तनो थांसा खलाय चिन तिप्रासारक बुबाग्रा न लगिर थुन ताखौ नोंले बबो हाय होन ताकलाय चिन बुबाग्रा न लगिर नाय जा अबसय नाय ना हामबाय बेलेखन हामबाय हिगाय अब हायखेन नों ताइसानि नि साकबाया नि साकचाराय रंनो ब दुकान पाट रगो बा बाजार रगो थांगा काय किसा चिनि अ बुबाग्रानि कक न नों पिरदि चिनि बुबाग्रानि सेंक्राक ngैनाय अब हायखेन जों ताकलाय अ बिदान सभावो जय एंगन ने वान सुक लगिर ने बेना नों किसा कक पिदि दो ताखौ हामबाय ग्राकी जय hambai हामबाय दा ताखौ Dinai thang dinai get at the balance sinam nei dinai thang dinai get at the balance sinam nei buba grake buba motha ayo blok dinai thang dinai get at the balance sinam nei buba grani to jumba get at the balance sinam nei buba grani to jumba get at the balance sinam nei kami buba gra जों तिनियाव हायके नगो पिरमानि जतनो साइमानो चिनि बसकांगो 2023 नि जे 16 तारिखो बिधान सभानि चंमारि दङ अ चंमारिनि बागै जों बुबाग्रानि सेंक्राक जोक तै सेंक्राक संगैनाय बुबाग्रानि ककनो नगो पिरि दङ जाहाते के चिनि जे तिप्रासा बसंनि बररक चिनि लुकुरक बुबाग्रानो लगिर थुन हनैनाय माने बु कामी बनर अब हाके पिरि तबो जों तिनि अब उत्तर बुजंनगर बिसिनि अंडरनि जतो वार्डनो जों तिनि नगो ककनो पिरि दंलायनि निनि वासु मंगता बबगर फासिना अब हाजे वासु त चिनि वानसुक मुंग तो अब फाइसिनाय हेनो जों वानसुक दङ तां हगै जेमन हारे चिनि तिप्रासा रक सिमिया चिनि बुकुं बारा सिमिया चिनि को चिनि जे तिप्रा हाव जे गुबुनि बसंनि बरक तंनाय रक जतनो चिनि बुबाग्रानो एमन बाबे हामजागै दङ बिनि जे आइडियोलॉजी अब हागे काहाम अबनि बागै जों ताबो हसरति जों 100% श्योर ननि साइमानो जे अताकलानि बिधान सभा चंमारियो चिनि तिप्रा मथानो जयंगै फाइनाय हेनैनाय ngani mungkitamka आनि बुमुंगा सागरिका देबबर्मा आं 2 नं मोहनपुरनि टिडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट हामबाय